हेलो लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमबो बरायग्रोबाय। बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लादों दिनै 21 अक्ट'बर आरो बे 21 अक्ट'बरनि फुंनि समसिम जेसेबांनाखि गोनां कारेन्ट एफेयार्सफोर दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय लाबोनानै होफैदों आरो बे लोगोसे नोंथांमोननि थाखाय गोदान खौरांबो। दा बेखायनो जायफोरा खौरां नायनो लुबैदों नोंथांमोनाबो बेखौ नायलांनो हानाय जागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन सिगांनि जेसेबांनाखि पस्ट खालामनायफोर बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। बेयाव हाबनानै नोंथांमोना बेनि डिटेल्स गासैखौबो लानानै नायनो हानाय जागोन। दा फैदो दिनैनि बेलायाव मा दङ नायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा जे ISA अदेबानि इन्टारनेशनेल सलार एलियेन्सआ सलार एवार्ड फोसावनाय जादों आरो बे सलार एवार्डखौ गासै मोनथाम केटेगरियाव फोसावनाय जादों। दा बियो मा नोंथांमोनहा फारियै नायलांनो हानाय जागोन। नुदों 1 नम्बरनिफ्राय बिस भाराया एवार्ड फार्स्टआव दङ। बेखौ मानि थाखाय होनाय जायो होनदों रेकगनाइज द काउन्ट्रिज उइथ ए मेक्सिमाम फ्लटिं सलार केपासिटि, बेनि थाखाय होनाय जायो होनदों। बेनिफ्राय कल्पना चावला एवार्ड बेयो जागोन होनदों आउटस्टेन्डिं कन्ट्रिबिउसन अफ साइन्टिस्ट एन्ड इन्जिनियारिं, साइन्टिस्ट आरो इन्जिनियारिंफोरनो आउटस्टेन्डिं कन्ट्रिबिउसन होनो हानायनि थाखाय बेयावबो होनाय जायो। बेनिफ्राय नाम्बार 3आव होनाय जागोन होनदों दिवाकर एवार्ड, बेखौ organization and institutions that have been working for the benefits of differently able people नि बिनि थाखाय होनाय जागोन होनदों। मा होनदों गोबां इन्स्टिटिउसनफोर जायफोरहा मा होनदों एबल पिपुलफोरनो बेनिफिट्स हिसाबै खामानि मावनानै होगोन होनदों। दा बिसोरनो होनाय जागोन। गासै मोनथाम केटेगरियाव इन्टारनेशनेल सलार एलियेन्सआ एवार्ड होनो नागिरदों। बे जाहैबाय, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो बियो गोदानै देग्लायनिफ्रायसो होनायनि बिथांखि लाजेननाय जादों आरो मायाव होनाय जागोन बेखौबो फोसावखानाय जाबाय। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2आव सिडनी बेस्ट लइ इन्स्टिटिउट, बेखौ नुदों नोंथांमोनहा। बे सिडनी बेस्ट लइ इन्स्टिटिउट बेनिफ्राय गासै दा एसिया पावार इन्डेक्स 2020 बेखौ सेलेक्सन खालामनाय जायो रेंक हिसाबै भारतआव। बेनि बबे हादोरा मुलुगाव मा होनो बयनिख्रुइबो बांसिन पावारफुलसिन बेफोरखौ सायख'नानै नायनाय जायो। दा बे बेलायाव भारतनि रेंकआ 4 पजिसनाव मोननो हानाय जादों होनदों। फार्स्टआव USA, सेकेन्डआव चाइना, बेनिफ्राय थार्डआव जापान, बेबादि आरो फर्थआव फैदों जोंनिया इन्डिया। दा बे बयनिख्रुइबो मा होनो 2020 मायथाइनि जेनाखि पावारफुल हादरफोरनि इन्डेक्स बेयावहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों भारतआ 4थि पजिसनाव सौफैनानै दङ। बेनिफ्राय बेखौ बबेया सायख'दोंमोन बेखौबो गोसोआव लानो नांगोन। बे जाहैबाय सिडनी बेस्ट लइ इन्स्टिटिउट, बेयो सायख'नाय जायो होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव दा थार्ड वर्ल्ड स्टेटिस्टिक्स डेखौ फालिनाय जायो होनदों 20 अक्ट'बराव आरो बेनि देग्लायनि थिमा जागोन होनदों कानेक्टिं द वर्ल्ड उइथ डाटा वी कैन ट्रास्ट, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। देग्लायनि 2020 मायथाइनि थार्ड वर्ल्ड स्टेटिस्टिक्स डे, वर्ल्ड स्टेटिस्टिक्स डेल' बियो, नाथाय बियो देग्लायसिम फालिजानाया थार्ड जाबाय होनदों, खेबथाम जाबाय। अब्ला बोसोरनै सिगां बेखौ फालिनाय जादोंमोन। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3आव 4 जानांगौमोन, बे नाम्बारा गोरोन्थि जादों, सरि। बेनिफ्राय फैगोन भारतआ फैगौ 2022 मायथाइनि गेजेराव ट्रेन्स फेट फ्रि खालामनो थांखि लानाय जादों होनदों। ट्रेन्स फेट फ्रि खालामनो लानाय थांखि लानाय जादों। दा बे ट्रेन्स फेट फ्रिया मा बुस्थु? बे जाहैबाय जोंनि आदाराव थानाय माखासे मेजेम मुवाफोर जायफोरखौ जों दारिमिननिफ्राय दिहुननाय गोबांथार मुवा बेसादफोरखौ जों जायो। दा बेयावहाय जोंनाव माखासे मेजेम मुवाफोर मोनजानाय जायो होनदों, जाय मेजेम मुवाफोरा देहानि थाखाय खहा खालामनो हागौ होनदों। दा बे ट्रेन्स फेट फ्रिखौ जोंनि भारतआ 2022नि गेजेराव बेखौ फोजोबहैगोन होनदों। दा बेखौ गोसोआव लानो नांगोन। जों जेसेबांनाखि चिप्सफोर जागोन, जेसेबांनाखि जोङो ड्राइ आदार जागोन, गोरान आदारफोर जागोन, दा बेफोरनि बेलायावहाय कम्पानिजों एबा दारिमिनाव दिहुननाय गासैबो बेसादफोरावनो जोंना मा होनो मेजेम मुवाफोर माखासे थायो होनदों। दा बेफोरखौ गैया खालामनानै माखासे मा होनो ट्रेन्स फेट फ्रि आदार थिसननायनि राहा लागोन होनदों भारतआ फैगौ 2022सिमनि गेजेरावहायनो। आरो बेयाव वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन, जायखौ नोंथांमोना मिथिगौ हु होननानै, दा बेबो बिथांखि लादों वर्ल्डआवनो ट्रेन्स फेट फ्रि खालामनो बिथांखि, आरो बे जाहैबाय 2023आव बिथांमोनहा बेखौ टारगेट लादों। नाथाय जोंना भारतआ 2022आवनो फोजोबनो थांखि लानाय जादों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 5, भारतआ गिबि खेबनि थाखाय मोनसे गोदान आबाद आसाफेटिडा मोनसे गोदान आबाद, बेखौ जोंनि भारतआव मावनाय जायामोन होनदों। नाथाय देग्लाय बेखौ हिमाचल प्रदेशआव
आबाद खालामनो थाखाय भारतआ लाबोजेनदों होनदों आरो बेखौ मावजेननाय जागोन होनदों। आसाफेटिडा बे जाबाय साइन्टिफिक नेम। बेनिफ्राय लकेलिटि नेमाव जोंनाव मा मुं दोनगोन बेखौ मिथिथ'नाय जायाखै। बे जाहैबाय साइन्टिफिक नेम। बे आबादखौ मावनाय लानाय जागोनदों। सावगारियाव नोंथांमोनहा आबादखौ नुनो मोननाय जादों मा रोखोमनि जायो। दा बेखौ हिमाचल प्रदेशआव मावनो लाजेननाय जादों देग्लायनिफ्राय। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6मोन बेयो डेनमार्क अपेन 2020नि टाइटेलखौ मोननो हानाय जादों होनदों एन्डार्स एन्टनसेन बिथाङा, आरो बिथाङा डेनमार्कनिनो। दा बिथाङा डेनमार्क अपेननि 2020नि टाइटेल मोननो हानाय जादों होनदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6 फैगौ नभेम्बर दानाव खुंनो गोनां मालाबार एक्सारसाइज बेयो इयारलि खुंजायो, आरो बे खुंजानाया USA, जापान, इन्डिया बे मोनथाम हादोरनि गेजेराव खुंनाय जायो मालाबार एक्सारसाइजखौ। नाथाय देग्लाय गोसो होनो गोनां बाथ्राया बेयो इम्परटेन्ट कुइसन जागोन। देग्लाय अस्ट्रेलिया हादराबो बेयाव बाहागो लागोन होनदों। अब्ला मोनब्रै गासै जोंना हादरफोरा मालाबार एक्सारसाइजआव बाहागो लासिगोन देग्लायनिफ्राय। दा बेनिफ्राय उननि समफोरावहाय बांलांनोबो हागौ, खमायनोबो हागौ, नाथाय देग्लायनि थाखाय मोनब्रै जागोन। इन्डिया, जापान, USA आरो अस्ट्रेलिया। नाथाय सिगांनियाव मोनथामल'मोन, USA, इन्डिया आरो जापान मोनथामजोंल' बे एक्सारसाइजखौ खालामनाय जायोमोन, आरो बेखौ मालाबार एक्सारसाइज बुंनाय जायोमोन। नाथाय बेखौ देग्लाय अस्ट्रेलियायाव बाहागो लागोन आरो खुंगोन देग्लाय नभेम्बर दानाव, फैगौ नभेम्बर दानाव। दिनैनि थाखाय बेखिनिसै, एसेनोसै, गोजोन्थों।